माइगा 2 लाख थाखा नोंथाङा चेक मोनबाय ब्रिटिश सरकारनिफ्राय बायनायाथ' मा बायनो जेनेबा सारनि अननायाव मोनबाय जेनेबा माबा मोनसे बिजनेस आरो बानायलांसै आरो माबायदि गोजोननाय मोनदों बुहुद गोजोननाय मोनदों बेसेबां फरायनाय आङो मेट्रिक पास नोंथाङा बे 2 लाख थाखाजों मा खालामगोन खामानिथ' आङो टेलरनि खामानि मावो नालाय आं बेखौनो जौगालांगोन आरो बेजोंनो नाजागोन इयुनाव माबायदि खामानि मावजानो लुबैयो ब्रिटिश सरकारखौ गोलाव लामा मावलांजानो लुगैयो आरो हाग्रामा सारानो जोंना देरहालांबाय थानांगौ आरो बेनो जायनायाव नोंथाङा नैबे 2 लाख रांनि चेकखौ मोनबाय बे बिथिङाव मा बुंगोन जोबोद मोजां मोनदों बिदि मोजां इनिसियेटिभ लानाय थाखाय सरकारनिसिम रोजासे साबायखर बेसेबां फरायनायमोन नोंथाङा आङो मेट्रिक पास दा जिहेथु 2 लाख रांनि चेक मोनबाय इयुनाव मा मावगोन नोंथाङा आं बिजनेस मावगोन सानदों बिजनेस मावगोन दा 2 लाख रांनि चेकखौ मोननानै ब्रिटिश सरकारखौ मा खावलायनो सानो बिदिनो मोजां मोजां इनिसियेटिभ लाथों मोजां बिदिनो स्किम बानायथों बेखौ खावलायो आङो नोंथाङा चेक मोनबाय ब्रिटिश गभर्नमेन्टनिफ्राय माबोरै आंथ' ब्रिटिश गभर्नमेन्टखौ बहुद साबायखर जासिबाय आगोल इउपिपिएल सरकाराव थाइसेबो मोनाखै ओरैनो गोदोसोना थादों पेन्सनल' मोनदों बै समाव 5 बोसोर समाव बेखिनिखौनो बुंनो नोंथाङा प्रमद बर' सरकार थानाय समावहाय जेबो मोनाखैमोन दा बिपिएफ सरकार फैनाय लोगो लोगो नोंथाङाहाय 10,000 चेक मोनदों 10,000 चेक मोनदों सिटिसआवबो गाखोनो मोनबाय गोसोआव गोजोननाय मोनदों बिराद गोजोननाय मोनदों सरकारनिसिम हामबाय होननानै